खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं कार्बि आंलंनि डिएफअआ कर'नाजों जिउ गोमाबाय। डिफुआव सासे कर'ना बेरामि आइजोआ खुदिया जोनोम होदों। आसामाव दैबानाजों आरोबाव 7 सुबुंनि जिउ खहा। कर'ना बेरामि रोगानाय एम्बुलेन्स ड्राइभारखौ पुलिसआ बुग्लिदों। एथलीट लीलावती दैमारिनो आसाम अलिम्पिक सन्थाया 50,000 रां अनसुंथाइ हरदों। दानिया आबुं रादाब। कार्बि आंलं जिल्लानि डिभिजनेल फरेस्ट अफिसार एबा डिएफअ जयसिं बेरा गिख्रंथाव कर'ना भाइरासजों जिउ गोमाबाय। कार्बि आंलं जिल्लानि डिएफअ जयसिं बेरा दिनै गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव कर'नाजों जोबथा हां लाबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावनो जयसिं बेरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो दिनै जिउ गोमाबाय। बेजों लोगोसेनो आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासजों जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया 79 सिम बांबाय। बबेखानि जयसिं बेरनि बिसिनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन, नाथाय ट्रिटमेन्ट खालामनानै उननि समाव नेगेटिभ ओंखारो। ओरैहाय डिएफअ जयसिं बेरा दिनै कर'नाजों जिउ गोमानायनि उनावनो कार्बि आंलंनि गाहाय मावफुंगोरा तुरलि लामरंहांआ ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिना सोलिनो आरो गासैबो समावनो मास्क गाननो थाखाय बयखौबो खावलायो। राज्यो नाङै कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गिख्रंथाव जाफुनाय समावनो डिफु मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि कर'ना हस्पिटालाव सासेना कर'ना बेरामि आइजोआ सासे गोग्गो देहानि खुदिया जोनोम होदों। कर'नाजों गाग्लोबजानाय आइजोआ सासे गोग्गो देहानि हौवासा खुदियाखौ जोनोम होदों। कर'ना देहा फाहामसालियावनो डाक्टरफोरा अपारेसन खालामनानै खुदियाखौ जोनोम होदों। बे समाव बिमा फिसा सानैखौबो DMCHनि कर'ना देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 23 जुलाइ खालिसो आइजोनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। बेनि उनावनो आइजोखौ DMCHनि अल्ड ब्लकआव फसंनाय कर'ना देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। कर'ना भाइरासनि अलखदनि गेजेरावनो गिख्रंथाव दैबानानि जेंनाजों भुगिना नांगासिनो आसामा। बेखिनियावनो आरोबाव 7 सुबुङा गिख्रंथाव दैबानायाव जिउ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो आसामाव दैबानाजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि बिबाङा 102 सिम बांबाय। मख'नो गोनांदि दासिमबो रायजोनि मोन 23 जिल्लाफ्राव दैबानानि लोमसावनाया दं आरो 24 लाखनिबो बांसिन सरासनस्रा सुबुंफोरा दैबानानि गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि जानानै हालाय-हाफाय जानांगासिनो दं। नाथाय माखासे जिल्लायाव दैबानानि लोमसावनाया एसे रानहांबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। कर'ना दावहारुफोरनि सायाव पुलिसनि गाग्लोबनाया गुबुन मोनसे सोंखारिथाव जाथाया आसामाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला ढेकियाजुलियाव कर'ना बेरामि रोगानाय एम्बुलेन्सनि ड्राइभारखौ ट्राफिक पुलिसनि टीमआ गाग्लोबदों। बबेखानि ढेकियाजुलि नारायणपुरनि सासे कर'ना बेरामिखौ तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिसिम लांगासिनो थानाय समावनो गंसे अट'जों सरासनस्रा फिसा जाब्रबथाया मोगा-मोगि जायो। बे जाथायनि उनावनो ट्राफिक पुलिसआ एम्बुलेन्सखौ होसोलाङो आरो ड्राइभारखौ गाज्रियै बुग्लियो। ड्राइभारखौल' बुग्लिनानै गोजोनै ट्राफिक पुलिसनि टीमआ एम्बुलेन्स सिङाव थानाय कर'ना बेरामिनि सायावबो गाज्रि आखु बाहायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सालबारियाव गोबाव समनिफ्रायनो जब्रायाव गोग्लैनानै थानाय नेशनेल लेभेलनि गल्ड मेडेलिस्ट एथलीट लीलावती दैमारिनो आसाम अलिम्पिक सन्थाया 50,000 रां अनसुंथाइ हरदों। लीलावती दैमारिनि बेंक एकाउन्टआव 50,000 रांखौ सोना हरदों होननानै आसाम अलिम्पिक सन्थानि नेहाथारि लक्ष्य कुमारआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि लीलावती दैमारिया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानायब्लाबो राङारि आंखालनि थाखाय बिसनायावनो गोग्लैसोनानै थानो गोनां जादों। नाथाय आसाम बिजेपिनि बुंथिगिरि आरो भबानिपुर बियाबनि MLA मनज बरुवाया सालबारियाव थांनानै लीलावतीखौ खौरां लाहैयो आरो बे खौरांखौ आसाम अलिम्पिक सन्थानो हरनानै मदद खालामनो थाखाय खावलायहरदोंमोन।
ओरैहाय गावनि खावलायहरनाय बायदियै लीलावती दैमारिनो राङारि अनसुंथाइ हरनायनि थाखाय मनज बरुवाया आसाम अलिम्पिक सन्थानि मासिगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालखौ साबायखर बावनानै गोजोननाय फोरमायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।